दासो सिरि मोनबाय दे। कर्टेंजों हाबा जाबाथाय आंथ' फुङावनो सिखारनांगोनलै। दाथ' मास मोनसेबो गैला आंखौ लांखासिगोन बियो। थारैनो आंबो हाबा जामारसिगोन आरो। फनखौनो खालामनि र'। बारा दिन गैला। कर्टेंजों हाबा जाबाथाय फुङावनो सिखारनानै ओंखाम ओंख्रि संनांगोन, न'नि गासिबो खामानिखौनो मावजोबनांगोन। दाबो मावो देनाय, थेवब्लाबो आरो न'आव हाजाराबो एसेबाबो बेलेग बिमानि न'आव। आं मालाबा 9टा 8टाफोरालागै थायो। नाथाय हाबा जाबाथाय बेफोरबायदि थानो मोननाय नंला। न'आव थानायावनो एसे गोबाव उन्दुना लानोसै दे आरो, मोनखानाय नंखाला। बेसे दिनथ' दंबावो आंनिया हाबाया। हेलौ, मा खालामदों सना? दङ र' नै ओरैनो दङ। नोंलाय सना? आं नै दिनै दासो सिखारदों। बा दासो सिखारदों आरो नोङो सना? आंजों हाबा जाबा खिन्थु नोङो एसे फुङावनो सिखारनांगोन। सिखारखागोन फुङावनो। मास मोनसेबो गैला न' जोंफोरनि हाबाया? औ, मास मोनसेबो गैलाथ' र'। आंथ' नै मास मोनसेखौबो नेनो हाला, मिथिगौना? नेथारदो, मास मोनसेबो गैला माथो। 25 दिनफोरल'सैसो। लाबोगोरलै सना, लाबोखासिगोन नोंखौ। नों जेबो टेनसन खालामनाङा। औ। मास मोनसेबो गैमारला होमबा जोंनि हाबाया। थारैनो जोंफोरबो खैना बर जासिगोन आरो ना? जायाबा। दे होमबा ना सना, आं दखानाव थांनि र'। आइया माने दखानाव एसे मायबा लायनो होदोंलै, माने जोंहा दिनै आलासि फैनो नागिरदों ना। बिस्कुट, सिनि, सापात नांगौनोलै। अबेनि आलासि? आलासिया बै जोंहा मादैमोन। माने मादै फैगोन, मादैनि फिसाजो, ओमफ्राय फिसाजोनि लोगो फैगोननो सानै। सिख्ला नामा? औ, सिख्लायानोथ' जागोन ना। बा, नों खिन्थु नायनाङा दे बिसोरखौ। नोंनिया नाम्बार बिनोबो हानाय ना बिसोरो। नों नाम्बार बिबाथाय होनाङा दे जोंनिया। आंलाय नों थाखानायावलाय मानो नाम्बार लानो दे बिसोरनि। लाया। औ, लाखानाङा दे। आरो बिसोरखौ नायबायबो थानाङा, बारा माथोबो होनाङा। माथो होबासो हो, बिदि होननानै रायज्लायबाय थानाङा आरो। जागोलै सना, नों गिनाङा। दे ना सना, उनाव रायज्लायगोन दे, आं दखानाव थांदोनि। औ दे। सरि अम्बिकी डार्लिं, आंनो नोंखौ दिनैनिफ्राय नांला। मानो होनबा दिनै आलासिया गुबुन रावबो नङा। दिनै आं खैनासो लाबोनो नागिरदों, खैना। नोंखौथ' आं ओरैनो टाइम पाससो खालामबाय दङमोन। नाथाय नोङो बेखौनो मोजां मोनमारो सानोमोन आरोना नों आंखौ। माने आंखौ थारैनो लाबोगोन सानमारदों खोमा बियो। दिनैनिफ्राय हरखाला, सरि। दखानाव थांनाया मा जाखो? माथो जेबो थालानो गैया। गावगायानो खैना लाबोनो नागिरदों। दा सोरबा सोरबि फैगोन खैना नायनो उनावनो। मा दाबो सिनि सापात लायनो थाङाखै? थां हाबा थां। नै थांनो नागिरदों र' आयै। र' हाबा, नोंथ' खैना लाबोनो नागिरदों र'। ओमफ्राय अबे सासेखौ लाबोनो नागिरदों? आङो सोंनायबो जायाखै। दाउखि फारानिखौ लाबोनो नागिरदों ना बेमा फारानिखौ लाबोनो नागिरदों? आयै, आंनो दाउखि फारानिखौ नाङालै। दाउखि फारानिया अम्बिकीखौ नाङा आंनो। आङो बेमा फारानिखौसो लाबोनो नागिरदों, बेमा फारानिखौ। ओमफ्राय बेनि नामालाय मा? बेमा फारानि नामा मुसरि। आयु हाबाब, नोंलाय माथो बै अम्बिकीजोंबो रायज्लायबाय थायोमोन खोमा, दाउखि फारानिजों। नोंहालाय मानोथ' ओरैनो सानै रायज्लायनांगौ दे। माने बै अम्बिकीजों मानो ओरैनो टाइम पास खालामबाय थानायमोन? दा बियो दुखु मोनगोन ना। बिदि थगायनो हामाना हाबा। दै ओरैनो टाइम पासल'सो खालामदोंमोन, बेयावलाय मा। नोंलाय माथो लोगोबो हमनो थाङोमोन खोमा बेखौ? थाङोमोन आरोलै, लोगो हमनायालाय जाखायो, बेयावलाय मा। नोंलाय माथो बै अम्बिकी होननायजोंसो रायज्लायबाय थायोमोनलै, दाउखि फारानिजों। दालाय माथो बेजों रायज्लायग्रा जाखो? बेमा फारानिया मोजांथार, बालेंलें गोजौ साइज। आंनो बेनिखायनो दा अम्बिकीखौ नांला। अम्बिकीया एसे हायथुथुलै, आंनो हायथुथु नाङा। आयु, मोजां मोननायानो बेफोरबायदि होनबा बासिलायो। नाङाबालाय मानोथ' मोजां मोननायमोन, दा दुखु मोनसिगोन ना गथ'आ। सानफ्रोमबो फुं हर रायज्लायबाय थायोमोन माथो नोंलाय? बे रायज्लायनायालाय मा, ओरैनो टाइम पास आरो। दे बेफोरखौ बाद हो। दा आङो बेमा फारानिखौनो लाबोनो सानथारबाय नालाय लाबोखासिगोन दिनैनो। मा लाबोनांगौ बुं? जेबो गैया, सिनिबो गैया, सापातबो गैया, बिस्कुटबो गैया, लाबोजोब। अके आयै, अके। मोख्रा गथ'आ साला। नाङामोनबा मानो ओरैनो रायज्लायबाय थानांगौमोन देनाय टाइम पासनो। मोनथिबाथाय खम दुखु मोनसिगोन बे अम्बिकीया। थारैनो आंनि आथिङा एसे हामबाय दे। थेवब्लाबो आं हामदों होनना खिन्थाया बिसोरनि सिगाङाव। नङाबा अबावबा आंखौ होखारहरगोनसो। बेफोरबायदि लिंग्रिनो थाबाय थागोन आं, होमबासो आंखौ लाखिगोन। माने एसे थाबायना दिन्थिगोन आरो ना, थेवब्लाबो लिंग्रि थाबायगोन। दिनैबो हिनजावा गैया र' बिनिया।
आङो एसे फुस्लायलायनोसै माबा फुस्लायथारा हौवायानो आदै आइथिङा आदै गुमै मा जादों गुमै आइथिङा साखांना होदोंमोन नोङो आंखौ नायफैनाय लोगो लोगोनो हामबाय मानो साखांदोंमोनबा मानो बेफोरनो बुजानायफोरानो जाखांदोंमोन आरो टेनसनावनो आंना बांसिन जाहैबाय गुमै आंहा मा जागोन नोंनो बुंनाय आंहा मा जागोन आंहा जिउआव मा जामारगोन आंखौ रावबो सैया हौवायाबो आंखौ सन्देह खालामनानै जेबो दायगायावनो बुसिन बुनानै होखारहरबाय बिथिंजाय न'आवबो आंखौ रावबो मोजां मोना थांनो होआ आंहा जिउआव मा जागोन गुमै बिथिंजाय आइथिङाबो खुरि जाना थाबाय मा जागोन आंहा मा मावना जागोन आं गुमै हामगोन होननानै नेबाय दङ हामनायानो थांला हामगोन दे हामगोन लासैनो हामलांगोन हामाबा मा जागोन जुदि आंनि आइथिङा हामाबा आंनो सोर जाहोबाय थागोन मा जागोन आंखौ सोर नायगोन हामगोनथ' लासैनो हामलांगोन आइथिङा हामागौलागि जोंहानावनो थानो हागोन दे हामनाय नंला गुमै आरो बायसान्स गुमै आंनि आइथिङा हामबायानो दे आं अबाव थागोन मा मावना जागोन आं बबेयाव थागोन आङो गुमै नङाबा नोङो आंखौ हाबा खालाम नोङो बेफोरखौ मा बुंदों गलापि नों मिन्थिखागौ माथो आंना हिन्जाव दंखायो होननानै आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं मिन्थिगौ नों आंखौ गाज्रि सानदों जेनेबा आं बेफोरबायदि अबस्थाखायसो आंहा रावबो गैयैखायसो आं नोंखौ हाबा खालामनो होदोंमोन नङाबा आंनि गोसोआ एसेबांबो गाज्रि नङा आं रावनिबो संसार सिफायग्रा मानसि नङा नों आंखौ गाज्रि साननो हागौ गुमै अनज्लायना थागोन ना जोंहा साथामबो आंखौ लाखि नोङो गुमै आंखौ हाबा खालाम ओरैनोबाबो आब'आ एसे बुरिहांबायानो खामानिफोरखौ मावनो हानाय नंला साननैसोनि उनाव माने आं मावनो हागोन ना आंखौ जुदि नोङो हाबा खालामोबा आं अनगोनथ' नाङा गलापि आं हाबा खालामनो हाया मानो आं बुंदोंना अनज्लायनानै थागोन होननानै नाङा गलापि आं बेफोरबायदि सानै हाबा खालामनो हाया आरो आंनाबो बैसोआनो जाबाय गथ' गथाय देरलायलांबाय फिसाजो सासे हाबायानो हरबाय थेवब्लाबोथ' नोङो एसेबांबो बोराय जायाखैना आरो उपाय गैयिनि थाखायसो आंखौ हाबा खालामनो होदों गुमै नों आंखौ गाज्रि साननाङा दे आं नोंखौ गाज्रि सानाखै गलापि नों जोंहानायावनो थानो हागोन दे थेवब्लाबो आं नोंखौ हाबा खालामनो हाया मानोना आं आंनि हिन्जावखौ जोबोद मोजां मोनो आङो आंनि हिन्जावनि जायगाखौ रावनोबो होनो हाया होनाङाबो नोङो होनाङाबो माथ्र आंखौ नामावल' हाबा खालामना दोन गुमै नोङो आब'खौनो अनबाय था लागिबा नोङो आंखौ अननाङा माथ्र आंखौ बे न'आव थानो होबानो जाबाय थानो थाखाय जायगा एसे होबानो जाबाय नाङा गलापि आं बुंदोंना नों जोंहानावनो थानो हागोन थेवब्लाबो आं नोंखौ हाबा खालामनो हानाय नङा माबायदि हौवालै एसेबां फुस्लायबाबो फुस्लायजाया नोङो आंखौ हाबा खालामथारनांगोन मायबा नङा मायबा मोनसेबाबो आं आइडिया बाहायनानै बे बोरायजों थाथारनांगोन नङाबा जानाय नंला बाराबा बिनि हिन्जावखौनो लामानिफ्राय हथायना होगोनलै आं नायनि नोंबो आंखौ बोरै हाबा खालामा ओंखाम जाबायबा टिल्लु औ जाबाय आब' नोंलाय नों मोजाङै दङ ना औ आं मोजाङै दंथ'यो दे मोजाङै थानायावनो न'आव थांनो सानदोंर' जोङो मोस्रोमजों आंजों सानैबो थांनो नागिरदों दे फैबानो जाबाय सानैबो थांगोन र' माबा मोस्रोमनिया मिस्थि दङनो बिदिनो साननैसोनि उनाव थांगोन दे फैबानो जाबाय माबा टिल्लु एबार जोंफोर थांबाथाय खजानाखौ रानना लाबोखानोसै मा खजानाखौ राननोसै दाननो थाल्ला थुल्ला रानना लाखानोसै मोस्रोमनो भागोसे नोंनि भागोसे आंनि भागोसे आब' नोंलाय माथो दानो राना होनना बुंदोंमोन बोसोरनैसोनि उनावसो ना बोसोरसेनि उनावसो रानगोन होनना बुंदोंमोन राननांसिगोन मोस्रोमनोबो नै स्कुटि नांगौ जादोंनो माने बेनिखायनो रानना लानो मोजां मा दानो रानाबा जाया होमबा आब' रानना लानायानो मोजां जासिगोनलै टिल्लु सानसे नङा सानसेबाबोथ' जोंफोर रानना लाखानांगोन ना ओमफ्राय साननैसोनि उनावनो फैसिगोनबा दे होमबा टिल्लु ओंखाम जानो लिंहरदों र' आइया रानमारगोनबा होमबा आब' खजानाखौ रानगोनथ' र' राननो गोसो गैया नामा नोंहा राननो गोसो गैयाबाबो राननांगोन जोंनोबो नांगौ ना टिल्लु दा आरो मोस्रोमलाहाबो गथ' गथाय देरबायना फैसाफोरखौ नांगौ मानि थोआ बेनि थाखायनो थाल्ला थुल्ला रानना लाबानो जायोलै दे थांगासिनो जोंफोरो साननैसोनि उनाव दोनथ' औ दे
क्या होगा बिजुलियाथ' होनाय नङालै एकदम नांज्लायनायसो जासिगोन खोमा बे आब' मोनाबो मानो बेफोरबायदि दानोलाय मानो राननांगौ जाखो उनाव रानबाबोथ' जायोमोन ना आरो बिसोर मानो भागोआव लाखो आगोलथ' बिसोरो खजानाखौ एसेबो लुबैनायानो थाङामोन दा मानो लुबैग्रा जाखो आरो लुबैगोनबो देनाय बिसोरबो सना बुस्थु नंमारगौ फैसाफोरा नांगौमानि थोआ बिनिखायनो दा बिसोरनोबो नांगौ जाबाय नाथाय दा सासेयाबो होआना सासेयाबो माबा अख्राथार मानिथारा बिजुलिया खोनाबाथाय एकदम फाग्लि रखम जागोन खोमालै है आंथ' खर' गुदुंसो जाबायलै बाराबा खोजाना थोजाना एकदम नांला खोमालै गारगोन आं बे खोजानानि थाखायनो दा एकदम नांज्लाय खमलाय जासिगोन आं साला बिजुलिनो खिन्थायाबानो जागौमोनलै उनाव खिन्थाबाबो जागौमोन मानो खिन्थाना लानाय आं आरो बिजुलिखौ बेफोरबायदि सानाखैमोन ना आगोलथ' आं लैथोसिनोबो खिन्थादोंमोन नाथाय बेथ' आंनो गस्ला गांसेबो बिफेराखैमोन उल्था आंनोसो होबावोमोन बियो नाथाय बिजुलिया एकदम लभियाथार सानाखैमोनलै आङो बिजुलिखौ बेफोरबायदि होननानै बेनिसायसो लैथोसिरियानो मोजांमोन लैथोसिरियानो गियानिमोन मा जाबावगोन दानियाबा मा जाबावगोन आब'मोना खोजानखौ लांनो फैनो नागिरदों होनना मोनथिबाथाय बे फाग्लि रखम जामारगोन बियो बिजुलियाबो मानो बुजिया एसेबां लभिया जाबाबो जायाना मालाय भागोनि भागो लांखागोन दाय खर'खौसो गुदुं मोनग्लिजोब्बायलै आं हाबा जासिगोन होननानै आइनि सिगाङाव आं खिन्थानायानो थायाखै मालाबाबो दिनै खिन्थानि र' बे फागुन दाननि लास्टावनो हाबा जासिगोन आङो नाथाय आइनो दासिमबो खिन्थायाखै दिनै खिन्थानि र' आइयाबो बिजामादै मोनसिगोन माथो आयै मायो आयै नोङो बिजामादै मोनसिगोन मा औ आयै आं हाबा जासिगोन एबारो फागुन दाननि लास्टाव जासिगोन आंनि मोजां मोननायखौ लांसिगोन ए नंगौना नङाहाय आइ औ नंगौ आयै आरो नों आं हाबा जाबाबो टेनसन खालामनाङा मानोना आयै बे जोंहानाव गोरजिया थाफैगोननो गोरजिया थाफैगोन औ आयै जेनेबा आंखौ दा हाबा जाखांनायनि उनाव बोसोरसेसो लाखिगोन ओमफ्राय बोसोरसेसोनि उनाव बेयाव फैनोसै जोंहानि न'आव गावगायानो बुंदोंमोन आंखौ माने गावसा हौवासायानो साब्रै मानिना बेनि थाखायनो गोरजिया थाफैनो नागिरदों बियो माने ना होनना बुङाखै ए बिदिबाथ' मोजाङानो औ आयै दे जेनथेन मेनथेन सासे मोनबाय दे गोरजिया थाफैनाय औ आयै आंबो नोंखौनो टेनसन जाबाय थायोमोन आं थांबाथाय बोरै थागोन हारसिं होननानै माने नोंबो बेमारिना बेमार जालुबाय थायो औ आइ बेनि थाखायनोथ' आयै ओंखाम उखैबायलै ओंखाम संनो हागोन ना हाया नों दिनै आं संनांगौ नामा आं हागोन दे आइ दिनै ओंखाम संनो र' संहैनोसै दे थां होनबा माथो कर्टिङा आंखौ फन खालामगोन होननाया मानो खालामाखै एसेबां गोबाव जाबाय दहाय फुंनिफ्रायनो खालामाखै आंबो खालामाखै दहाय खालामनायनिफ्रायनो आलासि फैदोंना बिसा दिनै बिनिखायनो टाइम मोनाखै खोमा थेवब्लाबोलाय माथो एसेबां खामानि गोसा मावदोंलै बियो आंनो फन हरनो टाइम मोनलायि र' आंनो हरनि नुदोंना रिसिप्टखौनो खालामा नोंबो थांगोनबा खैना लायनायाव औ थाङाबा बा मालाय कर्टिङासो दिनै लाबोमारसिगोन आरोना औ जोंबो खालमानसे लाबोनांसिगोनलै ए सोरबा फन खालामबायलै आं कर्टिंनि मबाइलखौ सल' दामनो होननानै लाथ'दोंमोन ए मानो लाबोनांगौ नोंलाय खोनाया हरदों खोमा मोनथिया र'नाय हेलौ कर्टिङा गैया कर्टिंनि मबाइलखौ आंसो लाथ'दों र' औ ओमफ्राय मा जायो नोङो बिनि आङो बिनि लोगो बियो मार बेस्थ'लै दिनै एकदम खामानि मावगासिनो बा मा एसेबां खामानि मावदों बिलाय दिनै ए नोंनो खिन्थायाखै बियो लोगोनोनो माने नै मोनथिमाराखै खिन्थामाराखै बियो लोगोनोनो बियो दिनै खैना लाबोनो नागिरदों बेनिखायनो बिराद बेस्थ' खामानियाव सोलाबनायानो थायाखै मा कर्टिङा खैना लाबोनो नागिरदों माने सोरनि खैना सोरनि थाखाय लाबोनो गावनि थाखाय जोंहा थांनि पुथिखौ गुमारिया दाखालि नोंनि नाम लाबाय थादोंमोनानो मादैया मानो फैथाराखैबा होननानै मानो थांथारा नोङो दाथ' नोंसाया जेबो बुंला माथो जोंनाव थांबाबो ओरैनो माबा थांनो बासै आङो गामियावनो ओंखारखायाना थेवबो बिब' लाहानावनो थाङा आरो नोङो मा थांनो दानो लाफाथि आब'आ खालि
खालि मायबा मायबिल' बुंबाय थागोन बखिबाय थागोन बेनिखायनो थांनो बायो आङो आरो फैसाल' बिथारो आंलाय अबाव फैसा मोनबाय थानो दे औ लाफाथि बाजैया नोंबायसि नङा माने लाफाथि बाजैयाबो मोजां देनाय थेवब्लाबो बाराद्राय बखियो बियो आरो नों बांसिन साननो गोरों बेनिसाय एस नंगौ नामा दा बेखौनो बुंना लानाङा आरो आब'नि सिगाङाव दोखो रायजागोन नोङो औ आं जेबो बुङा उल्था उल्था आं जेबो बुङायानो दे माथो बुंबावनो आरो आब'आ बिदिनोखा आंजोंबो आगोल नांज्लायसोयोमोन बियो औ मालै सिख्लाफोर जांग्रावसो माथो आंथ' दिनै खानायखौबो मोजाङै हना फैयाखैमोन बोरैबासो नुबाय खोमा आंखौ मालायबानो जांग्राव एसे साफा जाना दङ नोंसोरलाय अबाव थांनो नागिरदों माथो खालामबावनो ओरैनो मा खानजं नोंखौथ' आजिखालि नुनोनो थांला मा खामानि मावग्रा जाबाय नामा नोंलाय न'आव गैयामोनलै आङो बुसुखु बै मादैलानि न'आव थांथ'दोंमोन नोंसोरलाय अबावथो थांनो नागिरदों सोरखौबा लोगो हमनो नागिरदोंलै गावसोरसो सिख्ला लोगो हमनो थांनो नागिरदों खोमा ओरैनो फैबाय आरो बेयाव ओरैनो रायज्लायबाय जोंहा मा थिगलै लोगो हमनोबो हानाय नोंसोर बायदि नङाहाय मा रावबो मोजां मोननायबो गैया नाङाबो गैया दे माबा गैया गैयासो जागोन थौ बे जांग्रावाना एकदम जात जात बुंनो हाथारो बुजुखौ आं नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानो दे नों रावनोबो खिन्थानाङा बा मा बाथ्रा खिन्थानाय रावनोबो खिन्थाया दे लाजिलाय लाङोबोहाय माबा आयु आंखौ लाजिबाय आरो खिन्थाहाय माबा आङो ना जांग्राखौ फसन जासोयोसो आयु नंमारखौना नंमाराहाय नंगौ आं माबा फसायसोयो मानोबा आं मिथिथारामोनहाय बाला बिदि होननानै रावनोबो खिन्थानाङा दे जागोन खिन्थाया रावनोबो खिन्थामारनाङा दे लासिंसिंनो मानसिफोरा मा सानगोन आयु मा साननायखाय जेबो साना थेवब्लाबो खिन्थानाङा दे आं मिथिथारामोनहाय नोंदि जांग्राखौ फसायखोमायो होननानै औ फसायसोयो आङो बेखौ खाथियाव नुबानो मा खालामगोन मा खालामासो मोनलायलाङो आङो माने जोबोद फसायखायो आङो नाथाय आंखौलाय अबाव फसायनो बियो आं बायदि खरिखौनोलाय माबा गब्लि मानो बेफोरबायदि बुङो नों एसेबांबो खरि नङा दे नोंथ' गासैबो खामानिफोरखौनो मावजोबनो हायो माथो नंगौ थेवब्लाबोलाय आं खरिखौनोलाय सोर मोजां मोनगोन दे बेफोरखौ साननानै नों गोसोखौ गाज्रि खालामना लानाङा गब्लि मा थिक नोंनि खाफालाव जोंनिसायबो मोजांसिन सेंग्रा लिरनाय दं खोमा नंथाराहाय मा बेफोरबायदि मानो नङा नंगौबोथ' जानो हानाय ना आंथ' मालाबाबो साना आंखौदि सोरबा सेंग्राया हाबा खालामगोन मा बुंबावनो आरो मा बेफोरबायदि साननाङाहाय मा